ओमफ्राय जाखादो सेक्स जाखादो मजे लेने मजाक उड़ाने हंसाने के उद्देश्य से हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय दिनैनि भिडिअआ जागोन मेम्स बानायग्राफोरनि सायाव मालायखौ लाजि फोनांनानै गावनियाव खुसि बोनानै लाबोग्रा बैसोरनि सायाव जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय आसा खालामबाय थाबाय जाय मेम्स बानायनानै हगारो बैसोरनि मोननैसो मिस्टेक दङ आङो बेखौ नोंथांमोननि सेरावहाय सोराङाव लानानै फैदों मीनिंग इन हिंदी के मुताबिक इंटरनेट मीम्स मीनिंग ये ऐसे मीडिया यानी इमेजेस या वीडियो होते हैं जिन्हें बनाए ही जाते हैं मिमिक्री ट्रोल मजे लेने मजाक उड़ाने हंसाने के उद्देश्य से मिथिबाय गयदाफोर ना खेबसे बुजायबावनांगौ बेवहाय आं बुंनो सानो जायनाखि मिथिबाय गयदाफोर होननानै बुंदों बै बिथाङानो बुजियाखै जानो हागौ बेयाव मा बुंदों बे मेम्सनि खोथा बुंनायखौहाय नोंथांमोना खोनाखाबाय थेवबो बिथाङा गावनो रोखा रोखा बुजियाखै बेवहाय बुंदों दि नोंथांमोना खोनासं मजे लेने बेयाव मा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय हयथ' मेम्स बानायग्राया बे मेमारा बेखौ बुजियाखै गावनो बुजियाखै जानो हागौ बेवहाय बुंदों मजा लेने माने मालायखौ बेफोरबायदि खालामनानैहाय नों खुसि मोनग्रा मालायनि खुसिखौ सेग्रा बैखौ बुङो मजा लेने माने मालायखौ रागा फोजोंनानै मालायखौ गोसो खामहोनानै मालायखौ दुखु होनानै गाव खुसि मोनो बैखौ बुङो मिथिबाय नोंथाङासो बुजियाखै जानो हागौ मजाक उड़ाने हंसाने के उद्देश्य से आरो बेयाव बुंबावदों मजाक उड़ानिया माखौ बुङो सोरखौबा मान सन्मान हानि खालामनाय सोरखौबा मान सन्मान गैयि खालामनाय बैखौ बुङो हयथ' नोंथाङा बेवहाय गोरोन्थि बुजिदों नोंथाङासो बुजियाखै जानाखि नोंथाङा मेम्स बानायबाय थायो बै मेम्स बानायनाया इन्टारेस्टनि थाखाय नङा मिनिहोनायनि थाखाय नङा सोरखौबा सोरनिबा गोसोआव सौथु होनानै मालायनि खुसिखौ खोमाना होनाय मेम्ससो आङो बेखौ बुङो डाइरेक्टनो बेफोरबायदि गोबांबार खालामबाय जानो हागौ जोंफोरनिखौबो खालामनो हागौ खालाम नोंथाङा मालायखौ दुखु होनानै खुसि मोनोब्ला बेयावनो नोंथांनि गोजोननाय दङब्ला आरो जोंहा बुंनांगौ मा दंबावो खालाम गोसोबायदि मानसिफोरखौ मिनिहोनायनि थाखाय बानायदों बेवहाय गाव गावनि टेलेन्ट नांगौ गाव गावनि थार रावजों बुंनानैहाय रायजो राजाफोरखौ मिनिहोनो हा बेवहाय जेबो नोंनि रावानो गैया नोंनि महरानो गैया आरो नों मालायखौ मालायनि खोथा बुंनायजों सटजाबनानै होनानैहाय बियो जाबाय मानसिफोरखौहाय रागा फोजोंनाय गोसो सिफायनाय दुखु मोनहोनाय बिखा गावहोनाय बिसो जायो नोंथाङानो फोरमायदो आरो नोंथाङा बे ससे भिडिअखौ हगारनानैहाय रायजो राजाफोरखौहाय गयदाफोर होननानै बुंदों फोरमायने जों गासै रायजो राजायानो गयदाफोर जाहैबाय माने जाम्बा गोजा जाहैबाय जोङो बेनिखायनो रायजो राजाखौनो गयदाफोर होननानै बुंदों फोरनि मिनिङा मा फोरमायनि सोर सोरनाव थाङो मजे लेने मजाक उड़ाने हंसाने के उद्देश्य से माने मेम्सखौ बानायोब्ला बेफोरबायदि गाज्रि लेबेलै बानायनो नाङा आरो बे नोंथाङा जेनाखि बेयावहाय नोंथाङानो रोखा रोखा मोनखाबाय मालायखौ मान सन्मान हानि खालामग्रा गुन्थुं हाग्रा मालायखौ दुखु होनानैहाय खुसि लाबोग्रा खुसि मोनग्रा मिथिबाय गयदाफोर ना खेबसे बुजायबावनांगौ साला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लाजियाखैना आरो मबे खोथाखौ लानानै जोंखौ गयदाफोर होननो फैबावखो थ' रायजोफोरा आं बिथांनि सायाव बारा सावरायबाय थाला नैथि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो एसे खालामनो इबिदि खालामनो ओमफ्राय नों होबाय ओमफ्राय आं बिदिनो थांनांदोंमोन आं ओमफ्राय बेयाव लिंदों ओमफ्राय जाखादो सेक्स जाखादो दे जानायालाय जाबाय आरो फै 10 बोसोर 12 बोसोर 13 बोसोरनि सिंग्रिसा सेंग्रासाफोरनि आखलखौ नाय अब्ला जों महाय गोजोमनानै दं जोङो खालि सेक्स गोरोबनायावल' मास्टार जानानै थानोसै नामा जायफ्रानाखि बेफोरजोंहाय गोजोमनानै दङ बैफोरखौ बुंदों आं बेखौसो सोंनो लुबैबाय दिनैहाय मानो होनोब्ला जोंनि बर'आव सिगांनिफ्रायनो खालि सेक्सजों रिलेसन थानाय मोदोमनि लुबैनायजों थानाय बैफोरखौहाय
ससियेल मिडियानि गेजेरजों नुसारबोगासिनो दङ बेनिखायनो आं सोंनो लुबैदों दिनैहाय जोंनि बर'आ मा रावबो मानसि गिदिर जानो गोसो गैया नामा रावबो साइन्टिस्ट बैगानिकफोर जानो गोसो गैया नामा रावबो मास्टार डिग्री खालामनो गोसो गैया नामा रावबो डक्टर जानो गोसो गैया नामा आंनि गोसोआव बेसो सानखांनाय फैयो मानोना सिगांनिफ्रायनो नुबोबाय थाबाय खालि जोंनि बर'आ सेक्सआवल' गोरोबनाय सेक्सआवल' गोजोमनाय मोदोमनि लुबैनायखौल' फुरा खालामनाय सोरबा बिजामादै बिहामजो गोनाङाबो हिन्जाव गदाय लानानै खारनाय फिसाय गदाय लानानै खारनाय बैफोरखौल' जोङो नुनो मोनबोगासिनो दङ मानि थाखाय मानोना जोङो टेक्न'लजिजों बाहायजाबाय टेक्न'लजिखौ जोङो बाहायनो रोङासै मबाइलजों जोङो बाहायजाबाय कम्पिउटारफोरजों जों बाहायजाबाय जों बाहायनो रोङाखै मेसिनखौ जोंसो बाहायनांगौ मेसिनजों जोंसो उल्था बाहायजाबाय साननानै नाय लोगोफोर गोबां साननांगौ बाथ्रा दा उन्दै उन्दैयानो एन्ड्रइड मबाइल लानोसै नायनोसै मोजां मोजां फिल्म खना रायलायनोसै रं नाम्बार गाज्रि गाज्रि बाथ्रा रायलायनोसै लिंहरलायनोसै लोगो हमलायनोसै सेक्स गोरोबलायनोसै दा बेखौल' खोब रोंगौ अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन आं बेफोरनि सायाव बिजिरबाय थानो आरो नोंथांमोननि सेराव फैनानै बिजिर खालामबाय थानो आं इसेबां गोरों मानसिबो नङा बेनिखायनो आङो बे फंनैसो बुंनाय रावफ्राव आंनि माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला नोंथांमोना बर'नि आंगो फिसा होननानैहाय निमाहा खालामगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय बेजों लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैनाय बायदि हायोब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना हो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो लोगो मोनफिनगोन थाबैनो